बे डेस्टिनी टीमनिफ्राय साबेसे केन्डिडेटआ देरहानो हाखो? जोंनि टीम डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंहा गासै नमिनेसन होनायावहाय जोंहा 11 जन जोंहा पस्ट दंमोन बेवहाय जोंहा गासै 9 जना जोंहा सिलेक्ट जानो हादोंमोन नाथाय जोङो दा गासिबो नमिनेसनावहाय जोङो सिलेक्ट जाजोबाखै जोंहा सानै नमिनेसनावहाय जोंहा थालांदों नाथाय जोङो गासिबो सिलेक्ट जायैयाव नाथाय जों 9 जन थांनायावहाय जोङो गासिबो 9 जनाबो जों देरहानो हादों आरो खुलुमबाय आंनि मुङा जास्टिन नार्जारी आङो गिबियावनो बरायनानै लाग्रो जे समनि रादाब एबा डिबि निउस बिथांमोन निउस पर्टेलखौ आं बरायनानै लाग्रोबाय नोंथांमोना जोंनि बे कलेजाव जोंनि कलेज लांगोनायाव फैनानै जोंखौ माखासे सोंलुफोर सोंफैनायनि थाखाय आंनि रेजेक्ट जानायनि जाहोनानो जादों मेन जाहोनानो जादों जोंनि कलेज एबा गासै इउनिभारसिटिफ्रावहाय कलेजनि मोनसे इलेक्शन माबा खुंनो थाङोब्ला बेवहाय गोबां क्राइटेरियाफोर थायो दा बे क्राइटेरियानि थाखायनो आंहा ओभार एजनि थाखाय आं आरो आंनि सासे लोगोआ जोंनि टीमाव गानानै थालांबाय दा आङो जीएस पस्टआवमोन आरो आंनि सासे लोगोआ माइनर सेक्रेटारियावमोन दा आं गानानै थालांदोंबाबो आंनि गोसोआव जेबो दुखु गैया जे आं दुखु दाहा गासैखौबो ज्राब दोनथ'नानै आंनि टीममेट्सफोरखौ सापर्ट खालामदों दा आं दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों आंनि टीममेट्सफ्रा गासैबो देरहाबाय दा बेखायनो बिसोरनि देरहानायानो आंनिबो देरहानाय होननानै आं साननानै लायो बेखिनियानोसै आंनि बुंनांगौआ गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट फ्री सीट कभार 5 लिटार पेट्रल फ्री गंनै हेलमेट फ्री 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 6000399187 8822018193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन